Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बर' हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दिनैनि भिडिअआ आलुजों टमेट'जों दाउदैजों ओंख्रि संनाय स' टेस्टि यामि एखे बेलेग स्टाइलनि संखादों आरो आङो। नायनानै एन्जय खालामदो, नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना आं माबोरै सङो। नै लोगोफोर, आङो फार्स्टआवहाय आलु हानाय ओमफ्राय दाउदैखौ रुग्रोबाय आरो नै आरामनो गोदौबायानो रुनानै आरामसे लाग्रोगोन आरो आलुखौ आङो माने थुख्रा हादों आरो जेरखम जोङो ओंख्रिफोर संबा हायो बेबायदि स्टाइलाव हानानै थाब रुइनाय बायदि एसे फिसा हानानै रुबाय आरो ओमफ्राय आङो नै सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, बानलु बेखौबो रेडि लाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे नै टमेट' थाइसे बेबायदि हाना लाबाय आरो नै ओमफ्राय नैबे एक्सट्रा सामब्राम गुफुर बेखौ आङो लास्टावहाय मोननोसैबा होगोन आरो बेनिफ्राय आङो नै थाव एसे होनानै सामब्राम, बानलु, सामब्राम गुफुरखौ एवग्रोबाय आरो नै लोगोफोर। थाव एसे होनानै आरामसे एवना लाग्रोनोसै, माने एसे ब्राउन कालार जाजासे बांद्राय एवफ्रामनो नाङा आरो माने एवफ्रामबाथाय माने जा ग्रेभि जानांगौ बे जानाय नङा आरो ओंखायनो बांद्राय एवफ्रामालासिनो एसेल' एवगोन आरो बेनिफ्राय आं नै टमेट'खौबो होसनबाय लोगोफोर। टमेट'खौबो दसे एवना लानोसै, बेखौबो एसे माने टमेट'आ रुइदोब जानाय माने एसे जेलदेब जाजासिम एवना लानोसै आरो नै लोगोफोर। नायबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। नै आङो दायो सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, बानलु, टमेट' बेखौ बोखांनानै प्लेटाव दोनथ'बाय आरो बिनिफ्राय आङो बेखौहाय दायो देनानै बा ग्राइन्डाराव होनानै बेयाव ओंख्रियाव होसनगोन आरो माने ओंख्रियाव एवगोन। दा आङो थाव एसे होदेरबावबाय। बेनिफ्राय आङो नै लोगोफोर दाउदैखौ आरामसे जिरनानै बेखौ एसे गेजेराव माने ओरै गोलाव हाफ्रुबाय आरो नै आं जाहाथे थाव संख्रिफ्रा हाबनाय बायदि आरो नै गासिबखौबो आं बेबायदि खालामना लाजोब्बाय। जा साब्रै मानसिमोन नालाय, साब्रैनि माने साफा दैब्रैमोन आरो दैब्रै रुदोंमोन। नै दा आं बिदि खालामना लाग्रोजोब्बाय। बेनिफ्राय आङो नै बे दाउदैफोरखौ आरामै एवना लाग्रोनोसै आरो खामफ्राम जाजासे संख्रि एसे, हालदै एसे होनानै बेखौ आरामसे एवना लाग्रोनोसै आरो लोगोफोर। नै संख्रि होबाय आङो, बेनिफ्राय हालदै एसे होबाय। बेखौ जेब्ला एसे ब्राउन कालार माने एसे खामफ्राम जाबाथाय बेखौ माने आङो खांना दोनथ'सिगोन आरो बेनिफ्राय बोरै खालामलाङो नायलांबाय थादो लोगोफोर। नै दा खामफ्राम जानायखाय आं बेखौ खांना दोनथ'बाय आरो नै लोगोफोर, साब्रैनि दैब्रै। बेनिफ्राय आं नै बे थावआवनो जिरा एसे सेरबाय, ओमफ्राय बेजों लोगोसे बानलु गोरान थाइनै सेरबाय आरो थावआवहाय। ओमफ्रायो बेखौ दसे एवनानै खामहोबाय बानलुआ खामबासो मोदोमोना। बेनिफ्राय नै आं आलुखौ आङो रुना लादोंमोन, बेखौहाय आङो दायो फार्स्टआव एवग्रोनोसै आरो नै लोगोफोर। आरामसे बेखौबो आङो खामफ्राम जाजासे एवगोन आरो लोगोफोर। नै आं संख्रि एसे होबाय, हालदै एसे होबाय, ओमफ्राय बेनिफ्राय एरबाय। बेखौबो आरामै खामफ्राम जाजासे एवनोसै आरो लोगोफोर। बिनिफ्राय बे आलुखौ एवबाय थानाय टाइमावनो आङो बेखौ ग्राइन्डाराव होना लानोसै। नायदो नै लोगोफोर आंना ग्राइन्डारा माबायदि, माने कारेन्ट गैयामोन आरो आं जाय टाइमाव ओंखाम ओंख्रि संबाय थादोंमोन बेयाव कारेन्ट थाङाखै। आं बेखौ कारेन्टआव माने मिक्साराव होनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय उफाय गैया, कारेन्ट गैया, मा खालामनो, अखाबो हादोंमोन। ओंखायनो आङो बेखौ थौसियावनो देनांबाय आरो थौसियाबो जोंना गेलासो एक्सुवेलि जोंहा सिलपाता दं, ओमफ्राय दंफांनि थौसिसो दं आरो ओमफ्राय बांसिन बे गेलासावसो देनाय जायो आरो थौसिखौनो लाबोनोनो गोसोखाङा आरो बाजारफोरनिफ्राय लाबोनोनो थांबाबो थौसि बुस्थुखौ बावबोबाय थायो। लाबोनो होनो, फुजाफोरावबो बायनो होनो, ओमफ्राय गैया, बायनायानो जाया। ओमफ्राय ओरैनोथ' कारेन्ट थाबा ग्राइन्डाराव होनानै बानायखायो, ग्राइन्डाराव होनानै सङो। बेनिफ्राय आं नै लोगोफोर बेखौ आराम देनानै आलु एवबाय थानायाव होसनबाय आरो माने बियो ओंख्रिनि ग्रेभि जागोन आरो लोगोफोर। जि गोथाव जादोंमोन आरो आङो संनाया, माने आङो बेबायदि संजाफेराखैमोन। फार्स्ट टाइम एसे बेलेग आलादा रोखोमै संजानो होननानै संजाबाय आरो आङो आलुखौ एसे थुग्लिबाय, ओमफ्राय माने एसे एग्लिबाय आरो नै, ओमफ्राय बेनि उनाव आङो दै होबाय नै लोगोफोर। दैखौबो एसे माने नोंनि नांनाय बायदि होनो हायो आरो नोङो सोरबा सिथोब जानोबा एसेल' होदो, ओमफ्राय जुदि लाव जानोबा एसे बुरजा होदो आरो जोंहा बांद्राय सिथोब जाया नालाय
ओंखायनो आङो दैखौ एसे बुरजा होबाय लोगोफोर। बिनिफ्राय आङो दै होनानै खोबना दोनबाय, दसे खोबना दोननानै ओमफ्राय बिनिफ्राय नै लोगोफोर फाइनालि बेबायदि लुक जाबाय आरो नै आराम। आङो आलुखौबो एसे थुग्लिबाय, ओमफ्राय लास्टाव आङो सामब्राम गुफुरखौ एसे गोथाव मोदोमबावथोंसै होननानै एसे होना होबाय आरो। ओमफ्राय 1 मिनिटसो खोबहाबनानै आङो ओंख्रिखौ खांबाय आरो लोगोफोर। नै माबायदि नुदों, गोथाव नुदोंना नुवाखै? थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। बिदिबा दिनैनि थाखाय बेखिनियानो। बाय बाय। थेंक्स फर वाचिं एभ्रिवान वान्स एगेन।